ini 10 April 2022 norok joton chio thanai bisini tini Salno 10 April sini ADC election ni gonana anggo sei dino जों आं बिसास खालाय आंनि गारि तख्रबजांमोन नरक बसायमान ना आबनि मुतु खालाय नारकनानि बागैनो तिनि बिश्रामगन्ज हाय लांलामा हाटिओ जों तिनि काउन्टिं खालायमानि दिन तै जों खप्लायमोननि सालनो मुतु खालाय नारकनानि बागै जिनि कायसा लुकुथुम नारखावर कतरमा सिफाइजला डिस्ट्रिक्टनि ओ लुकुथुम फाइ मानजाक फायनाय बुबाग्रा मानजाक फायनाय सिनि त्रिपुरा मथानि प्रेसिडेन्ट फाइ मानजाक फायनाय तै सिनि हापांनि CM डेपुटी CM तै जत MDC रक फाइ मानजाक फायनाय तै यां लोकेलनि जा सिनि लिडार्स दंनाय रक जतन मानजाकनाय एकटा मेमोरियल ऐतिहासिक जों अरन सिमिक बोसकांनि 2023 नि सिमिक जों ओ 10 तारिख तिनिनि सिम अफिसरा मन्दलनि स्कुल मार्टनि सिमनो जों जेंगिरि सेनाय सिनि सभा सिनि गेरेटा त्रिपुरा लेन्डनि सभानो जों जेंगिरि फिसिनाय तेवैसा कटाल खालाय 2023 फायासाक सिनि थांजा तंनानि बागै जों दिनै अरन लुकुथुम कबकजाखा तैनरक साइमानो जों हापांगो फाइमानि या गुलानो जों उइको मास्टारपारा समनियो कायसा सिनि स्टेचु तंमोनि आ स्टेचुआव जों दिनै कायसा फुम बागान खालायनाय ग्रिल लैनाय ताम होनायबो साजुगै खिबजाक जों आबोबो बिनाराव हलंथां काय कलांखा ताबुक दिनै आबोनो जों कटालखौ ओपन खालाय रजांनाय पाब्लिकनि बागै सनामबाय सुगियाको खुमनो कायजाना बागै तंको आइपनो महाराष्ट्रनि याग्रमनिया जों दिनै आबोनो ओपन खालायना रगनाय 2023 इलेक्शन होले के हालक बाबु जा बातनि नाके सिनि बुबागरा बार साइ तंगो 2023 इलेक्शन सिनि दाबि जे मानिनाय जोंनो गेरेटा त्रिपुरा लैंड होनाय होननाय जे पार्टी सोंबाय जातीय पार्टी कग्रनाय जों बरबाय एलायंस खालायनाय हायाका हंके जों एलायंस इंडिया जों साइचों वाथानाय जितेगा तो जितेगा हारेगा हारेगा पाफानो पाइथों पायाफान तंथों हायफानो जों सिंगालनो लड़ाई खालायनाय सिनि शक्ति फुनुकनाय केबो जौतंनाय इंडिया जों सिनि लिखित सैजाक जों माने प्रतिश्रुति माय हंके कोनो पार्टी बाय जों जौखंया